Halo. Coba dulu. Halo. Tentang kau. Coba. Ini kita hidup baik. Asa kalau nentang nonton sadar lagi dengan. Aku macam itu. Nih, Mona, tolong kak. Padahal asal aja. Mana? Nah, lang tapan sa bang hindi ko tanda bang. Enggak. Aram moनसे खोथा बावगारदों नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैनाय दंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नङा गोदानै फैनाय दंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय फैदो बिदिब्ला सबबो आंनि भिडिअखौ नायलांबाय था आं मा खालामनो थांगासिनो Wah, boleh boleh. Ini sih bilang nih. Punca kan punca